थायै थानानै 7 बोसोरनि उनाव बारानि सायाव बारा जाबाय आरो बेफोरबायदिनो मा खालामगोन मा मागोन दौदिनिनाव थाङो अजानाव थाङो दौदिनिया दिनै थिंख्लि लाबो माबा मोनसे सान्द्रि लाबो ग्रह दं बान दानगोन आरिगोन होनना बेफोरबायदिनो बानबो दानबाय ग्रहबो दानबाय हामा सानसेबो हामा सानसेयावनो खमसे खम 1500सो थाङो नामा बेबायदिनो मालाबा साइकेल थाबा साइकेल थांसै मालाबा हानाय बायदिबा पिलपिलि थांसै मालाबा थाबायनाबो थांसै बेबायदिनो आरो ओमफ्राय जोंहाना मालिका हाजिरा मावो 10 थाइसे थाइनै मोनो बिदिबो नायलायबाय गैलायला गथ' गथायनि गाननाय जोमनायबो होनो हाला बिराद खस्थ' जाबाय बांसिनसो बांसिन जाबावबाय बेमारा ओमफ्राय आं बिराद दुखु बिसिनायावनो थाबाय बिसिनायावनो सोरबाफोर मानसिफोराबो मुगैलायलांनाय जाबाय आंनि न'आव रावबो फैयि जालांबाय बिराद मुगैयो आरो इनाव बेफोरबायदिसो जाबाय मानसिया बेमार जाथारबाय समगोन आरिगोन बेबायदि सानसै बुंसै पाप नांनायखायसो जादोंबो बुंदों आरो आंखौ पापिखायसो जादों होनना ओमफ्राय आं बिराद दुखु जाबाय आंलाय एसेबां पापि जाबायना आं बांसिन पाप मावग्राबो थानो हागौ आंथ' इमान खस्थ' मावना जायो मानसियाबो मुगैयो बेबायदिनो मावसोम दांसोम जेखौबो मावसोमना जासै आं मालाय एसे पापि जाथारबाय आंलाय सानसेबो हामथारा नामा बे गथ' गथायखौ सोर सामलायगोन बेबायदिसो बिराद भगबान आंखौ फाहाम होननानै आं साथिबो लगायो साथि गोदान ओइ माबा बेल बिफां गायदोंमोन बेल बिफाङाव साथि लगायसै हामथो होननानै दुगैयो गथ' गथायखौबो लगायनो मालाबा आं हाथाराबा बेफोरबायदिनो बेमारा बारानि सायाव बारा सेब गारामाया आंना टिउमार ना टनसिल बायदि जादों आरो ओमफ्राय बेफोरबायदिनो थायै थानानै 2023आव बेफोरबायदिनो आङो बेलेगाव बारागाबारियाव नायजाग्रोबाय थांग्रोबाय आरो जेनेबा थांग्रोबाथाय ओमफ्राय हामनाय बायदि जायो हामनाय बायदि जाना आरो जाफिनबाय थायो ओमफ्राय जोंथ' मिथिया नालाय इसोरनि बोसोन इसोरखौ सोर सैथो इसोरा सोर बेखौ मिथियासै जोङो ओमफ्राय लासैनो ओमफ्राय बारागाबारियाव बुंबाय मोननै गोसो लाना होनबाय बे पास्टारा कानसन मिनिस्ट्रिनि फिसाया ओमफ्राय आङो बेयाव बुजिबाय होनबा मोनसेया हिन्दु मोनसेया ख्रिस्टान होनना सानबाय आंनि साननायाव आरो मोनसेया हिन्दु मोनसेया ख्रिस्टान ओमफ्राय आङो होनबा हिन्दुखौ गारनांगोन आं ख्रिस्टानखौ लानांगोन होनना सानबाय ओमफ्राय बेफोरबायदिबाथायथ' आङो फैनानै ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो बेयाव आरो सैताना जाखांबाय सैतानखौ हमजादों आरो जेनेबा बेयाव माबानानै ओमफ्राय बेफोरबायदिनो दा बिराद जाफिनबाय थायो खेबथामसो थांदों खोमा थांनाया जाफिनबाय थादों आरो ओमफ्राय बेबायदिनो आबौ खुदुमिया बोरै मिथिखोथाय आंखौ बिराद गोसा आरो आं समाव बिराद गोसा दै आरि लोंनो हालामोन थै ओंखारनाय जाबायमोन खुगा फैजाबो केन्सारा बारा जाबायमोन टिउमार नालाय केन्सार सिस्टेमानो जालांबायमोन आंना केन्सार बायदियानो जालांबाय ओमफ्राय बेबायदिनो जोंहानि मालिकजों रायज्लायबाय बेफोरबायदि होनदोङो जेनेबा मोननै गोसो लाना होनदोङो दा जेनेबा हिन्दुखौ लाबाथाय आंहाथ' बेमारा हामनाय नङा ख्रिस्टानखौनो जों लानोसै नामा होनना ओमफ्राय जाना होनबाय नों जेरै थाङो ओरैनो थांसिगोन दे आंबो ओरैना होनबाय ओमफ्राय थाग थिग बेबायदि रायज्लायफुनायावनो आबौ खुदुमियाव फन हरनानै बुंहरबाय सिमालि माबा नानि नोङो माथो बिराद बेमार जादों ओरै जोंनि इसोरखौ लाब्लाथाय हामथारो अरुणाचलाव थांनो फै ओरै होनना होनबाय ओमफ्राय आंथ' बारा मोजां मिथिया बाप्तिस्मा लानायनि खोथा होनबाय ओमफ्राय बेफोरबायदि आं हामथोल' दे ओरै होननानै ओमफ्राय आं बेफोरबायदिनो हामथोल' दे होननानै आं फैसाबो गैयामोन नालाय ओमफ्राय आबौनि सिगाङाव दा फैसा भाराबो गैया सम माथो थांगोन दालाय ओरै होननानै ओमफ्राय आबौआ होनबाय फैसाखौ सिन्था खालामना दे ओरै होनना ओमफ्राय आं बेफोरबायदिनो खेबसे फैदो नामाथाय आं नोंसानाव बे आबौ खुदुमियानो खेबसे फैदों आं पिलपिलि लारा जा मालिक दांदो ओरैहाय फैदो आरो फैबाथाय ओमफ्राय बेफोरबायदिनो थांबा मोजां मोनबोदों आरो आं इसोरखौ लाथारनोसै पाप लाथारबाय नालाय बेफोरबायदि ओमफ्राय आबौदोबो आर'ज खालामजाबाय थादों न'आवबो ओमफ्राय खेबथामसो ओमफ्राय बेनि उनाव अरुणाचलाव थांदों 2023आव थांदों आरो ओमफ्राय थांनानै बेनिफ्राय बेफोरबायदिनो बाप्तिस्मा लाबा लासै बाप्तिस्मा लाखांनायनि उनाव लासै टिउमारा हामलांदों थाब हामा किसुमान माबाफोरा बेमारफोरा थाब हामनो नागिरा नों बिराद गोसो फोथायथारनांगोन होमबाना आं बिराद फोथायदो आङो बाइबेलखौ लानानै मोदै स्रुद हगारखोमादां नों आंखौ फाहामाबा रावबो फाहामला नोंनो इसोर सैथो होननानै
बेबायदि ओमफ्राय हामनानै आं दिनै गैथारला जेबो गैला गैथारला आरो आंनि फिसायाबो जादोंमोन आंनि फिसायाबो आं बायदिनो टिउमार जादोंमोन इनाबो दा गैला आरो हामबाय इना नों फेन्दायाव दंमोन आरो नै गोन्ना फैसाबो जाबोदों बारायबोदोंमोन बेफोरबायदि आरो ओमफ्राय दा हामजोब्बाय आरो हामना ओमफ्राय दा न'खरफोरखौबो एसे दावगाबोनो हादों आरो दावगाबोनो हादों मानोना जों खैफोदाव गैला बेमार आजार गैला जेबो गैला खुसि जाबोबाय आरो जोंहा बारा दुखु गैला बेबायदि आरो ओमफ्राय दा हुदुमिमोना बिराद आंनि थाखाय इसोरा जेरै इसोरबो इसोर बेबायदिनो आंखौ लामा दिन्थिबाय बेबायदिनो दं आङो दा बेखिनियानो आंना बुंनाया